Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। थांनाय माखासे सानाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मैखुन जानानै गासै सा 13निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैनायनि उनाव गंसे बर' नखरा सिनाय मोनै बिस गोनां मैखुन जानानै देहाया गाज्रि जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय फालुकपुं ओनसोलनि सान्थिपुर गामिनि कुकल खाख्लारिनि नखरनि साबा सुबुंफोरा सिनाय मोनै बिस गोनां मैखुन जानानै गाज्रि रोखोमै खिनाय गोबानाय जादों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला नखरा खामानि मावनो थांनायाव हाग्रानि मैखुन मोनबोना मोनायाव संनानै जायो। नाथाय दान्दिसेनि उनावनो गासै नखरनि सुबुंफोरा गाज्रियै नखरनि बेबादि जाथायखौ खोन्थानो हाहिलायै गोबानाय खिनाय जायो। बेबादि समावनो गामिनि सासे सुबुङा हाजिरानि थाखाय खबर लानो फैनायाव नखरनि गासिबो मैखुन जानानै देहाया गाज्रि जाना थानायखौ नुफैयो। बेयाव बे गामिनि सुबुङा नखरनि बिगोमा कुकल खाख्लारिखौ सोंनायाव कुकला जेबो जायाखै ओरैनो भेक्सिन खालामदों होनना बुङो। नाथाय दान्दिसेनि उनाव गावबो खर' गिदिंनानै गोबानो हमो। उनाव गामिनि लाइमोननि बोसोनगिरिया खाथिनि रोंगौथि गोनां डक्टरखौ लाबोनानै सेलेन होयो। सासे गोख्रों बर' खौरांगिरिया खौरां बिजोंनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लाबाय। क'क्राझारनि सासे गोख्रों आरो राफोद खौरांगिरि क'क्राझार प्रेस क्लाबनि गाहाय नेहाथारि बड'लेण्ड जर्नालिस्टनि गाहाय नेहाथारि हान्थिगिरि नार्जारी बिथाङा खौरां बिजोंनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लाबाय। बिथाङा दिनै खौरां बिजोंनि गावनि गासिबो बिबानखौ नागारबाय। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि देहा रैखाथि होग्रा बेंगिरिनि जाब्रबथाय जानानै जिउ खहा जायो आरो गुबुन साथाम देहा बेंगिरिनि गोब्राब जोखोम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हरनि समाव तामुलपुरनिफ्राय रङिया फारसे थांबाय थानाय समावनो हरनि 12 रिंगायाव रङियानि एग्र' माइल होननाय जायगायाव प्रमद बर'नि देहा रैखाथि होग्रा बेंगिरिनि गारिया हरखाब जाब्रबथाय जायो। खाफाल गोनां बाथ्रादि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो बिथांनि गारिया जेबो जायाखैसै। प्रमद बर'नि देहा रैखाथि होग्रा बेंगिरिनि गारिया कन्ट्रल खोमानायनि जाहोनाव जाम्फैयाव गोग्लैलाङो। बे जाब्रबथायाव सासे देहा बेंगिरिनि जायगायावनो जिउ खहा जायो आरो गुबुन साथाम देहा बेंगिरिनि गोब्राब जोखोम जायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय देहा बेंगिरिखौ राजु कलिता आरो गुबुन साथाम गोब्राब जोखोम जानाय देहा बेंगिरिफोरखौ ब्रजेन राजबंशी, उत्पल पाटगिरि आरो प्रकाश बर' होनना सिनायथिनाय जादों। गोब्राब जोखोम जानाय देहा बेंगिरिफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंब्लाबो दासिमबो गोब्राब हालोदाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। बुंथिनो गोनांदि जाब्रबथायाव जिउ गोमानाय देहा बेंगिरि राजु कलिताया प्रमद बर' बिथांजों थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बिथांनि देहा बेंगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। जाब्रबथायाव जिउ गोमानाय राजु कलितानि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो बेनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा इसोरनाव आरज गाबदों। लोगोसे जिउ गोमानाय दुखुथिया नखरजों अरायसम गसंनायजों लोगोसे जाब्रबथायाव जोखोम जानाय बिथांमोननो नांगौ जानाय गासै मदद आरो हेफाजाब होगोन होनना बुंथियो बिटिआरनि गाहाय बिथाङा। बावैसो सान सिगां जोबथेसालियाव जोबजानाय बारग' एनडिपि बिथांमोना गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो रायजो राजानिसिम गांसे दुखु गोनां उदां लाइजाम लिरहरनायनि सायाव नोंथाङा मा बुंगोन होनना खौरांगिरिनि सोंथियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथाङा बुङोदि जोबथेसालियाव जोबजानाय बिथांमोनखौ दिहुननो हाया मानोना बिजिरसालिया बिसोरखौ लाखिदों। बिनिखायनो बिजिरसालियासो बिजिरगोन। बिथांमोना लाइजाम हरब्लानो सरकारा दिहुननांगौ बियो जाथावा। बे आयेननि बाथ्रा आयेनजोंसो दिहुननांगोन। जोंनि फारसेनिफ्राय सरकार हिसाबै नाजादों। दा माब्ला गयो गेरेन्टि गैया होनना। जोबथेसालियाव थानांनाय बिथांमोना सरकारजों सावरायना जेबो मुलाम्फा गैया। बिथांमोनखौ दिहुननांगौब्ला बिजिरसालिनि गेजेरजों आयेननि गेजेरजोंसो दिहुननांगोन। जायफोरा बिजिरसालिजों दायनिगिरि फोसावजायाखै बिथांमोनखौ दिहुननो हागोन नाथाय दायनिगिरि फोसावजानायखौ बिटिआर सुक्तिजों हाया होनना बुंथियो। आसाम सरकारनि गोदान थिरांथा गोदानै सा 60,000 आइजोफोरा अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोनगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। फैगौ जुन दानाव जागायगोन गोदानै अरुणोदय बिथांखिनि एप्लाइआ। 15 आगस्तनिफ्राय गोदानै एप्लाइ खालामनाय साफ्रोमनिबो एकाउन्टआव हाबगोन 1,250 रां। मोनफ्रोमबो दाननि 10 खालारनि गेजेराव मुलाम्फायारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन अरुणोदयनि राङा। गामियारिनि आइजोफोरनो अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों रां होनायनि उनाव सहरनि सा 60,000 आइजोफोरनोबो अरुणोदयनि रांखौ होनो थिरांथा लायो। रायजोनि गासै 60 सहरनि मोनफ्रोमबो वार्डनि सा 1,000 आइजोफोरनो होनाय जागोन। मख'नो गोनांदि जाय बिथांमोना अरुणोदयनि रांखौ मोनबोगासिनो बिथांमोननि रांखौ 2,000 निफ्राय 2,500 सिम थाबैनो बारायनो हागौ सरकारा। क'क्राझाराव फिन गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे लाइमोननि जिउ खहा। क'क्राझार वार्ड नाम्बार 8 हातिमाटानि थागिबि फुलेन रयनि फिसाज्ला मणिकंक रयआ थांनाय हरनि समाव सिस्टार मार्गारेट फरायसालिनि लांगोनायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै जिउ गोमायो। जाब्रबथायजों जिउ खहा जानाय लाइमोना AS1680595 नाम्बारनि बाइकजों गोख्रै खारिथिजों थांबाय थानाय समावनो लामायाव बे जाब्रबथाया सोमजियो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै।
स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।